ये दलं भाঙा फटो दिप्लाय हिदिना दिसे मक सेन्डेल माला आलाय दिसे आरो भाঙा दलंर फटो एटा दिसे थाङै थाङै मा जुग सफैदों होनदोंमोनलाय लोगोफोर नङा होमबा लंथं मर्दान जुग नङा होमब्ला दा थिग बै बोथोरा लासैनो सफैमारगोन माने आंनि मथेबाबो सफैमारगोन आरो लासैनो दा बेजों लोगोसे प्रमद बुन्दु बिथांनि बै गाज्रि समा माने थाङै थुङै मा माने गिदिं गिदा नैबे लंथं मर्दान जुग सफैनाय बायदि प्रमद बुन्दु बिथांनि बै गाज्रि समफ्रा माने सफैगासिनो दं आरो दासो भिडिअ होलाङाखै होमबा माने बे बोथोरा लासैनो फैगासिनो दं दा दिनै गोबां प्रमद बुन्दु बिथांनि आंगोनिफ्राय आंगो प्रमद बुन्दुखौ माने थांनाय थैनायनिफ्राय लानानै मदद खालामग्रा बिथांमोना दिनैहाय लासैनो मा जाबोगासिनो दं लोगोफोर माने ओरैबायदि जाबोगासिनो दं माने बै दै दाहारफोरजों हाब्रांफ्रा माने थारला थारला माने सिखाबोनानै दैयाव गोलैलांनाय बायदि माने गोलैबोगासिनो दं आरो गोग्लैलांगासिनो दं आरो लोगोफोर नङा होमबा दा गाइस थांनाय समनि बाथ्राफोर नङा होमबा गोदो गोदो थांखांनाय समफोरखौ माब्लाबा माब्लाबा गोसोखांनांगौ जायो आरो नङा होमब्ला जारिमिनफोरखौ दा बै समाव प्रमद बुन्दु बिथांनि गोबां सापर्टारफ्रा मानाव गेदेर महिलारि सारखौ माने मा खालामोमोन फुथुला बानायनानै सावोमोन माब्लाबा आन्दलन खालामोमोन आरो नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव थाङै थुङै बै गिदिंनानै फैनाय बायदि दिनै प्रमद बुन्दु बिथाङा माने एनिफ्राय माने जेटसिम लानानै रायजो रायजाफोरखौ जेव जेव थगायनाय दं नङा होमबा प्रतिश्रुति होनाय दं दासिमबो मोनसेबो जाफुङाखै नङा होमब्ला दा बै समाव रायजो रायजाफोरखौ थगायनायनि थाखाय नैबे बोथोराव प्रमद बुन्दु बिथाङा मा फिननाय मोनगोन रायजोफोर नङा होमबा बेखौसो साननो गोनां खोथा दिनै गोबां रायजो रायजाफ्रा बिथांखौ दुखु मोनबाय साला बै समाव थेबगांनि खोथाखौ लानानै जों बिराद बिफदाव गोग्लैबाय रायजो रायजाफ्रा मावनाय दांनायनिफ्राय लानानै गासिबो मानि जोंनि हारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिटिसिआव थानाय माने रायजो रायजाफ्राबो खस्थ' मोननांबाय माने बिराद डेभेलप जानांगौ माने फासयफिनबाय होननानै रायजो रायजाफ्रा दिनैहाय माने फस्थायसोदों दासो आरो बै जायनाखि फिसा फिसौ बिजनेस मावग्रा बिथांमोना मैगं थाइगं फानग्रा दा बिथांमोना दाख्लि मा होनलायखो रायजोफोर माने एबार बबेबा जायगायाव केम्पिं खालामोबा प्रमद बुन्दु बिथांखौ फान्थाव आरो गाजर थाजर बायदिसिनानि माने माला सुनानैसो गानहोनो आरो केम्पिं खालामफैब्ला माने बै समावथ' बिथांमोना थगायै थगायै ओंखारलांबाय रायजो रायजाफोरखौ नङा होमबा दा सरकाराबो दाखांबाय दा बिथांमोनाथ' फैफिनबावनांगोन ना एबार इलेक्सना जानो थांगासिनो दं दा बै फैफिननाय समखौसो माने रायजो रायजाफ्रा नेनानै दं आरो माने बिथांमोनखौ माने माबा माबि माला गानहोनो बेफोरबायदि साननानै दं रायजो रायजाफ्रा आरो मा जादों माने बिथांमोननि केम्पिंआ माब्ला फैयो माने बिराद गुरलुब गुरलुब नेगासिनो दं आरो माब्ला चान्स मोनगोन आरो बिथांमोना ओरैबायदि बाथ्रा बुंबावबाय माने खना खनला एबारनि दिनाव बा नैबे दिनाव प्रमद बुन्दु बिथाङा माने जेखि जासिफैया माने बेखौ रायजो रायजाफोरनो नांला जाहैदों गाइस थामजा इन्टारेस्टिं बे नङा होमब्ला माने जे जिनिसखौ रायजो रायजानो बिथांमोना होफैनो नागिरो बे जिनिसखौ रायजो रायजानो मोनसेबो नांला जाहैदों माने साख्रि हक बाख्रि हक माबा मोनसे मोजां मोजां स्किम हक गासिबो माने बे इउपिपिएलएफआनो राननानै लाथोंसै माने रायजो रायजाफोरनो नांला होननानै ओरैबायदि दुखु मोनबाय आरो रायजोफ्रा दा नंखायनो बै भिडिअ होआखै होमब्ला आङो बै बोथोरा थारैनो सफैमारनो हासिगौ रायजो रायजाफ्रा 2024 मायथाइयाव नेबानो जाबाय आरो लोगोफोर माने मा होनो रायजो रायजाफोरखौ थगायनाया बेसेबां गिदिर गोरोन्थि बिथाङा बै फैगोन समफोरावसो साननो रोंसिगोन आरो रायजो रायजाफोर नङा होमब्ला जाहाथ' खोनायो नुयो सानफ्रामबो सरसा जायो नङा होमबा दा जोङो बेफोरखौ फल' खालामो आरो माने 2025 मायथाइयाव नैबे इउपिपिएल सरकार प्रमद बुन्दुनि सरकारा एकदम हाजों समान स्लिम स्लाम जासिगोन आरो लोगोफोर ओरैबायदि
अबस्था जानानै दं दा बिथरे बिथरे दिनैहाय गोबां बिपिएफ हान्जाखौ गारना खारदोंमोन नङा होमबा सोरबाबा थांदोंमोन कंग्रेस सोरबाबा थांदोंमोन इउपिपिएल सोरबाबा थांदोंमोन बबेबाव थांदोंमोन नङा होमब्ला बिपिएफनि बिखाखौ जोनानै कয়েকজন लिडारफ्राबो दिनै बै थाङै थुङै गिदिं गिदा समा फैफिननाय बायदि माने लंथं मदार्न जुग सफैनाय बायदि दिनै बिथांमोनाबो साफानिफ्राय साफा बिथांमोनाबो गासिबो फैफिनजोब्बाय आरो नांगाल बोरायनाव माने हाला बै मोस्रोमफ्रा जेनेबा बासाफ्राव दै लोमबा बिदैफोर लुन्दा लुन्दि लानानै माने हाला माने ओंखारा होमबा लामा बारस'आ होमबा थिग बैबायदियैनो दिनैनि दिनाव माने बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिपिएफनि आदर्शआनो मोजांमोन बिपिएफआनो गोबां खामानि मावदोंमोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै फोथायबाय आरो फस्थायबाय आरो दा दिनै गासिबो बिथिंफोरखौ नोजोर होनानै नङा होमबा रायजोफोर माने गिदिं गिदा बै समानो सफैगोन हाग्राबा महिलारि जिन्दाबाद प्रमद बर' मुर्दाबाद नाय बोथोरा फैगासिनो दं आरो गाज्रि मोननानै लाब गैया दा आं मोनसे भिडिअ होनो थांबावगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला आरो बिराद इन्टारेस्टिं इउपिपिएल हान्जाखौ रायजो राजाफ्रा 2025 मायथाइयाव मा रोखोम बिदाय होगोन आरो मा रोखोमै बिदाय होनो थांगासिनो दं दा बे भिडिअखौ एसे नायनानै बुजिनानै लादो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनिल'नोमोन दा बेयावनो दोनथ'बाय आरो भिडिअखौ नायलांदो लोगोफोर थेंक इउ बोसोरब्रै थांबाय बे बोसोरब्रै थांनायाव गावसोर लिरनानै लाबोनाय सुक्ति खालामनानै लाबोनाय दफाफोरखौनो मोनसेबो मावनो हायाखै दासिमाव एनडिपिनि केसफोरखौनो दासिमबो थिग खालामनो हायाखै जाय सुक्तिखारि जाय गायसनगिरि एनडिपिनि रन्जन दैमारि बिथांखौनो बख'नो हायाखै आरो मा डकुमेन्टारि जानो बेलाय लास्टसिमलाय बेखायसो बेखौ नुयोब्ला जोंनि मानसिफ्रा रिएक्सनसो जागोन नोङो थेबगांगां फेरेंगाया मा होनदोंमोन गाव इयो मोननायनिफ्रायनो गावनि डिपार्टमेन्ट फरेस्टआव साख्रि होनो होनैनो दिनै बोसोरब्रैया बारलांबाय सासेबो होनो हायाखिसै दा बेखायनो गावसोर जेखौ प्रतिश्रुति होदोंमोन रायजोफोरनो मोनसे मावनो हायाखिसै दा जोंहा बेखायनो प्रयजन जोङो गोदो जेरैबायदि जागै जमगै रायजोयै राजायै जोङो खौसे जानानै जोंनि फिसाफ्रा साख्रि मोन्दोंमोन जों एफा एनै सहाय मोन्दोंमोन लामा सामा जादोंमोन दंग' बान्दो मोन्दोंमोन जोङो दा जों बेखिनिखौ लाबोफिननो थाखाय जोङो फैगौ 2025नि जि बिटिसिनि इलेक्सन बे बिटिसिनि इलेक्सनाव जों बयबो खौसे जानांसिगोन जों बिसोरखौ दहाय होननाय बादि इउपिपिएलखौ एबार 2025नि इलेक्सनावनो बिटिसिनिफ्राय बिसोर बहा थांथोंसै जों खिन्थु बिटिसिआव दोनला बे समायखिराखौ जोङो लानांसिगोन दा आङो जिहेतु नोंथांमोननि अननायावनो बे खेबनि थाखायबो आङो आफादगिरि जाबोनांबाय बेखायनो आंबो लाबाय आरो आं आफादगिरि हिसाबैनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय जाहाथे अन्तत जोंनि दतमा समष्टिया आगोलाव जों जेरैखायनि दङमोन बेखिनियानो थाजोबनानै आरो माखासे बै आगोलाव धमखि होयै दोनजानाय आइवाइ न' मोना अरुनदय मोना होनजानायफ्रा जाहाथे एबारथ' चान्स मोनबायना बिसिनि दम होनो हाला दा बिथांमोनहाबो फैजोबफिनदो बिसिनि दम होनायखौ जोङो आरो गनायनो हालिया सोरनिबा न'निफ्राय 5,000 खांनाय सोरबा बबेबा स्किमनिफ्राय 500-600 खांनाय बेफोरखौ जों नायनो हालिया बेखायनो जोंनि मानसिफ्रा बयबो लैहोर जोंनि गोदोनि जा चिफ हाग्रामा महिलारि सार जों बेखौनो चिफ खालामनानै जोङो आगोलनि बादि जोङो रंजा बाजायै जोंनि बिटिसिखौ